दिनै बे समा जोंनि बर' माहारिजों लोगोसे आसाम बा भारतनि थाखाय मोनसे गोसोम दिन होननानै जों दिनै बुंनो हायो। मानोना जों दिनै जाय सुबुंखौ जोबथा बिदाय होनो थांगासिनो दङ, बे सुबुङा जोंनि थाखाय बेसेबांबा बेसेन गोसा जाखाबायमोन। दा बिथाङा न'खरनिल' सम्पति नङामोन, बिथाङा बड'लेण्डजों लोगोसे आसाम भारतनि सम्पति जाबायमोन। बिथाङा गवायाव नेसनेल किक बक्सिं चेम्पियनशिप 2021 बेयाव बाहागो लानो थांदोंमोन। दा थांनानै बिथाङा सनानि मेडेलबो देरहानो हादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथावै न'आव फैफिननाय समाव ट्रेनाव हरखाबै मोनसे डायरिया होननाय बेमाराव गोग्लैनानै बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो। दा बिथांनि बे जिउ गोमानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे इसोरनाव आर'ज गाबो जाहाथे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव जायगा मोनो। लोगोसे बिथांनि जि न'खरनिसिमबो जोङो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायो। लोगोसे न'खरनि सुबुंजों जों दुखु मोननायाव बाहागो लाफायो। दा बिथाङा जेरैबायदि गेलेगिरि जाबायमोन, बिथांनि जि गेलेनाय बा देरहानाय गासैखौबो नोजोर होजोबनानै नायोबा जों दिनै बेसेबांबा मोनसे गिदिर जि सम्पति जों जायखौ होननानै बुङो, दा जों दिनै खोमानानै लाबाय। दा बेयाव आं बेखौनो फोरमायनो सानबावो, बिथांनि जि सिमां नुनाय, जि थांखि लानानै बिथाङा गेलेनाय आयदायाव बाहागो लादोंमोन, बिथाङा आद्रा खालामनानै दिनै जोंनिफ्राय नागारनानै थांबाय। दा बिथांनि आद्रा खालामनाय जि नागारनानै थांनाय, बेखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैया जाखांबोनाय जि जोंनि सेंग्रा सिख्लाफोर, लाइमोनफोर, बिथांमोना बाहागो लानानै आबुं महर होयो। आरो बिथांनि जिउमाया थार ओंथियाव गोजोन नांगौबा बा गोजोनै थाहैनो हानांगौबा हयथ' जोंनि इयुन जोलैया बिथांनि थांखिखौ मावफुंनो हानांगोन। दा बे समाव जोबोद दुखुनि दिन। बे दिनाव जोङो बयबो दिनै बेयाव बाहागो लाफैदों बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय। दा बेखिनि जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि आफादगिरि बिथाङा अबयसे दाख्लै फोरमायबाय। न'खरखौ जोङो नायनानै बा नुनानै दिनै जोबोद मोजाङै गोथौयै मोजाङै बुजिनो हायो। बिथांनि न'खरा जेरैबायदि मोजाङै सोलिनांगौ, हयथ' बेबायदि मोजाङै सोलिबोआ, जेरैबायदि सोलिनांगौ। आरो बिथांमोनहा जाय बिमा बिफा, अबयसे सासेल' फिसाला दंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। दा नैबे समाव बिथांनि न'खरा इयुननि समाव जाहाथे मोजाङै सोलिलांनो हायो, न'खरखौ दैदेनलांनो हायो, बिनि थाखाय जोङो सरकारनि खाथियाव खावलायगोन जाहाथे सरकारा नायबिजिरनानै बा नायनानै जेरै हायो राहा खालामना होनांगौ, बा जि रांनि अनसुंथाइ होनांगौ बेखौ होनो थाखाय जों खावलायो।